UPPL सरकार एरि पेलाय आहक तेতিয়াহে মই বিশ্বাস কৰিম बिथांनि बाथ्राया जेब्लायबो दुइमुखी नाथाकिले কি কৰিব राजनीति नाथाकिले এনে থাকিম আৰু কি राजनीति ক্ষমতাত নাথাকিলে কি ক্ষমতাত নাথাকে কি ক্ষমতাত নাথাকে কোনে কৈছে যদি ক্ষমতাত নাথাকে ক্ষমতাত থাকিবই না থাকার কোনো প্রশ্নই নাই বুঝছো থাকিবই কিন্তু যদি নাথাকে আপনি যদি নাথাকে কোথায় নাই থাকে खुलुमबाय गिबियाव पिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय सासे इउटुबारआ हाग्रामा बिथांनि सालायनाय सरकारखौनो बयनिफ्रायबो मोजांसिनमोन होननानै बुंदों नाथाय आं बिथांखौ बुङो बबे एंगेलखौ नायनानै नोंथाङा बिपिएफ पार्टीनि दैदेननाय सरकारा मोजांसिनमोन होननानै नोंथाङा बुंनो हाखो नोंथाङा बुंदों अस्त्र लाग्राफोरजोंहायल' गोरोबथाया जायो नोंगौ अस्त्र लाग्राफोरजोंहायल' गोरोबथाया जायो बेखौहाय नोंल' मिथिया साफ्रोमबो सुबुङानो मिथिखायो दे बबेबा मोनसे आखायाव हाथियार लाग्राजोंसो गोजोन गोरोबथाया जायो होननानै बेखौहाय साफ्रोमबो मिथिखागौ बेखौहाय नोङो बुंलायनाङा नाथाय नोंथाङा बुंदों बै समावहाय मावनो हायै खामानिफोरखौहाय बिपिएफ पार्टीयानो मावखागौमोन होननानैबो नोंथाङा बुंदों नाथाय आं नोंथांनाव कुइसन खालामो 17 बोसोरसिमहालागै बिपिएफ पार्टीया आद्रा थाबोनाय खामानिखौ मानो मावफुंजोबनो हायाखै नोंथाङा साननानै नाय हानि पाट्टा बिपिएफ पार्टीया मात्र 17 बोसोरावहाय 15,000 सुबुंनोल' हानि पाट्टा लेखा होदों अब्ला बाखि मा खालामनानै थाखो दा ओरै फारसेथिं नोंथाङा साननानै नाय इउपिपिएल सरकारा 4 बोसोरसिमावहाय 2,20,000 हानि पाट्टा बानायनानै होदों आरो इउपिपिएल सरकारानो एनडिएफबि फोरखौहाय गोजोन गोरोबथा समाधान खालामनानैहाय सानजाहाबो सिमा बारायनानै होदों जे जायगायावहाय जाय बाथ्राखौहाय हाग्रामा महिलारिया माब्लाबाबो जाया होननानैहाय बाथ्रा बेखेवनानै होदोंमोन अब्ला बेबायदि खामानिखौ इउपिपिएल सरकारा मावदों अब्ला नोंथाङा माब्रै बिपिएफ सरकारखौहाय मोजांसिन होननानै बुंखो बिटिसिआ पावार दङ बेखौहाय जोंबो मिथिगौ नाथाय बिटिसिनि पावारखौहाय हाग्रामा महिलारिया माबायदि बाहायनांगौ बेखौहाय बिथाङा जेबो मावनो रोङाखै बिटिसिनि पावारखौहाय बर' हारिनि गेजेरावहाय दानलाय सुदलाय बुथारलायनायावसो बाहायदों नोंथां बिपिएफ पार्टीखौहाय नोङो बिपिएफ पार्टीनि मावनाय हाबाफारिफोरखौहाय नुबोलायै बबे जुगनि मानसि नोंलाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय बे इउटुबारखौ दिन्थियाखै दे नाथाय आं बिनि इउटुब चेनेलखौहाय नायो आरो बियो मा बाथ्रा बुंदों सियाराव जिरायनानैहाय टेबोलाव लेपटप दोननानैहाय मा भाषण होदों बेखौ आं खोनासङो आंबो सासे इउटुबार आं इउटुबखौहाय नोंथांमोनजोंहाय शेयार खालामलायनो मोजां गाज्रि बाथ्रा शेयार खालामलायनोसो खुलिनानै दोनदों रांनि लबनि थाखाय आं इउटुब खुलिनानै दोनाखै रायजोफोर दिनै आं नोंथांखौ कुइसन खालामो 17 बोसोरावहाय जि खामानिखौ मावनांगौमोन बिपिएफ पार्टीया बे खामानिखौ मावनो हायाखै जेराव रायजो राजाफोरखौहाय सेटिसफाइ खालामनानै होनो हायाखै बिनि थाखायनो 2020 मायथाइयावहाय बिपिएफआ जेननो गोनां जादों दिनै इउपिपिएल पार्टीया रायजो सालायनानैहाय जि मावनो गोनां हाबाफारि दङ बर' हारिनि गांनाय उखैनायखौहाय माब्रै खामानि मावोब्ला सुफुंलांनो हागोन बेखौहाय थांखि लानानै मावदों बेखौ मेगन सानानै हाग्रामा महिलारिनि मावथिफ्रा नारा नाथा नाजादों सरकार दंनाय समावहाय मा मावनानै थाया बबेयाव उन्दुनानै थाया नोंथाङा एसे साननानै नाय बै समावहाय जेब्लानाखि बिपिएफआ सरकार सालायदोंमोन अब्ला बिपिएफनि मावथिफ्रा बबेयाव उन्दुनानै थानायमोन मा खालामनायमोन दिनैसो सरकार गैयिखाय
माखासे खामानिफोरखौ मावफ्लानानै दिन्थिबायनायखौहाय जोङो नुनो मोनदों। आरो एसेबां बोसोरसिमहालागै बर' हारिनि बड' रावानो नेसनेलावहाय सोसनजायाखै। मानो? बै समावहाय हाग्रामा महिलारिया गोरों गोरों मानसिफोरखौहाय डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, प्रिन्सिपालमोन बायदिखौहाय होसोयोसोमोन। गावनिफ्राय गोरोंसिनखौ बियो माब्लाबाबो थाजानो हास्थायामोन। नोंलाय मा बुजिदों? आंबो नुदों आंनि टिचारखौहाय गावथारनाय। बिसोरहा मा दाय दंमोन? गावनिफ्राय देरसिन जाजानो गिनानैहाय बियो बिसोरखौहाय गावनि सैमा बुन्दाफोरखौहाय हगारना होनानैहाय गावथारहोदों। नों मा बुजिनो नोंथां? जाय बाथ्राया नंगौ बे बाथ्राखौहाय बुफ्रुसारनानै होयोब्ला गन्थङाव दै हाबो, लाजियो। दिनै 4 बोसोरल' जादों, 4 बोसोर बर' हारिया हरना गुना हाथाय बाजार गियालना थाबायबायनो हानाया माथ्र 4 बोसोरल' जादों। दिनैबो आं बुङो BPF पार्टिया जुदि देरहायोब्ला बिसोरो आरोबाव सैमा फाग्ला फिसिगोन। गावनि हारिखौहाय नस्थ' खालामनो थाखाय, बुख्रुब सुख्रुब खालामनो थाखाय, जौ लोंहोयै नायै बेदरै जाहोनानैहाय नों आं रायजो राजाफोरखौहाय दुम दाखाल खालामगोन बिसोरो। अब्ला रायजो राजाफोर नोंसोरबो सान सोरबायदि मानसिनो भट होनांगौ। खोनासं हाग्रामा महिलारिया मा बुंदों। মানুহবিলাকে যিটো প্ৰচাৰ কৰি আছে মোৰ বিষয় লৈ, সেইটোতো মই অপেনলি ক'লোঁ যে আমাৰ মাজত এনেকুৱা আলোচনা হোৱাই নাই। জাষ্ট আলোচনা হৈছে BTCৰ পৰা BPF আৰু UPPৰ লগ লাগি বিজেপিক কেনেকৈ আউট কৰিব পাৰে সেইটো বিষয় লৈহে আলোচনা কৰিছে। 2025ত আমি যিটো দেখিবলৈ পাইছে BPFে আৰামত চৰকাৰ বনাব। BPFটো অকলে খেলিব, BPF অকলে খেলিব, কাৰো লগত এলায়েন্স নাই। আজি UPPলে আলোচনা কৰি আছে, এইফালে কিবা একটা আলোচনা কৰিছে, এইফালে কিবা একটা প্ৰচাৰ কৰি আছে। এইটো কেনেকৈ বিশ্বাস কৰিম আমি? মুঠতে BPFে ছিংগেলি খেলিব আৰু ছিংগেলি মেজৰিটি পাব BPFে। সেইখন মানে আমি এবছলুট মেজৰিটি পামেই। মুঠতে এবছলুট মেজৰিটি পাম আমি। 25টা তলত BPF দলে নাপায়। হৈ আছিল আলোচনা ভালে ভালে চলি আছে, কিন্তু মাজত কিয় এইবিলাক প্ৰচাৰ কৰিছে সেইটোৱে আচৰিত কথা। সেইকাৰণে কৈছোঁ মই আজি অপেনলি কৈছোঁ মই যে UPPলে চৰকাৰ এৰি পেলাই আহক, তেতিয়াহে মই বিশ্বাস কৰিম। साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोबाव समनिफ्रायनो बिथांनि फिननायखौ नेनानै दङमोन। जेब्लानाखि आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा बुङोमोन बर' हारिया खौसे जानांगौ, दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै खामानि मावनांगौ होननानै बुंदोंमोन। बै समनिफ्रायनो सानै लिडारनि फिननायखौहाय बर' हारिया नेनानै दङमोन। नाथाय जों दिनै मा खोनाखो? हाग्रामा महिलारिया गावनि खुगाजोंनो रोखा फिननायखौ होबाय। अब्ला जों बुजिनो हाबाय बिथाङा माब्लाबाबो गाद्दि नागारा। दा बिनि गाद्दि नागारहोनायखौ सोर खालामनो हागोन? रायजो राजाया। रावबो लिडारा गाव हारसिङै गाद्दि सायख'नानैहाय सिटआव जिरायनो हाया। रायजो राजायासो सायख'यो। रायजोआ थिसनहराब्ला बियो माब्लाबाबो गोजौ लेभेलाव थाङा। दा हाग्रामा महिलारिखौहाय बोख्लायनानै दोननांगौआ सोरनि आखायाव? रायजो राजाफोरनि आखायाव। नंगौना नङा? रायजोआ जुदि बिथांनोहाय भट होआब्ला, बिथांखौ सापर्ट खालामाब्ला, अब्ला बियो डाइरेक्ट तेजपुराव थांनांगोन। नंगौना नङा? जोंनो नांगौ गोग्गो मोजां दैदेनग्रा सरकार। हाग्रामा महिलारि बायदि गुलाय गुजाय सरकारखौहाय जोंनो नाङा। सम होआ नङा होबोखाबाय। गोबां बोसोर 17 बोसोरावहाय गोबां सुबुंनि फिसा फिसौ जोनोम जायो, देरो, लावो, कलेज फरायो। अब्ला बेसेबांसिमहालागै बिनो सम होबाय, नाथाय जेबो खामानि मावाखै बर'नि जौगानायनि थाखाय। मा मावदों?
बहाबा बिल्डिं बानायदों, बहाबा कलेज बानायदों, आद्रा थादों। बहाबा दालां गायसनदों, आद्रा थादों। बहाबा अन्थाइ खाम्फा गायसनदों, आद्रा थादों। अब्ला बे खामानिखौ बबे बोसोरावहाय माब्लासिमाव मावफुंनायमोन नोंथां? दिनैबो आं बुङो बिपिएफ पार्टिया थानायमोनब्ला बेफोर गासैबो पेन्डिं जानानै थाजोबगौमोन। आरो जोङो नुदों इउपिपिएल पार्टिखौहाय बदनाम खालामनो थाखाय लोंग्लुं जाग्लुं खालामनो मोनैनि थाखायनो दुम दाखाल बिजिनि बलांगुरियावहाय बुलायलायनाय, आबसु अफिसखौहाय बुख्रुबलायनाय, मानसि बुलायनाय जोङो नुनो मोनदों। होमब्ला बेबायदि सरकारखौसो हाग्रामा महिलारिनि सापर्टारफ्रा मोजां मोनो नामा? बावद्रायनाय मोनबाय नामा बर'फ्रा दावराव दावसि जायैखाय? बै समनि बायदि सावथालजों बर'जों, बांगालजों बर'जों, बर'जों बर' बेफोरबायदि जालायलाल' गोजोननाय मोनो नामा? इउपिपिएल सरकार फैनानै लोंनाय जानायाबो एसे खमायदों, जौ जुवा गेलेनायफ्रा एसे खमायदों। दा बेफोरनिफ्राय गोजान जानो थाखाय सेस्था खालामदों आबसु दैदेनगिरिफ्रा। नाथाय बेखौहाय गाज्रि मोननानै माखासे अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा हेंथा होदों। अब्ला बैसोर बायदि सुबुङा जेब्लायबो बर' हारिनि गेजेरावहाय नांज्लाय खमज्लाय, लोंख्रुब जाख्रुब बिदिखौसो मोजां मोनो नामा रायजोफोरा? दा बेनि सोमोन्दै हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारा मा बुंखो? जायफ्रा न' बुसिदों, सियार बुफायदों, मानसि बुदों, बिथांमोनखौ मा बुंखो खोनासंदो। जाय गाग्लोबग्रा बिसोरथ' दायनिगिरि, आरो जाय बिथांमोनखौ इनकारेज होग्रा, इनस्टिगेट खालामग्रा बिथांमोना बांसिन दायनिगिरि। गतिके बिनि सायाव आयेना आयेन बायदि साजा होगोन। जोंनि सरकारनि दिनाव जोङो खुनु दुष्कार्य खामानिफोरखौ जोंनि बिटिसिआव जाहोआ। सोरनिबा दादागिरि सेन्टिमेन्टखौ जों फोजोबनानैसो गारगोन। गतिके बेखौ जोंनि निमाहा होनायाव गैया। आंथ' बुङो हमनांगौ, बिसोरखौ एसे सिखायनांगौ, फोरोंनांगौ, साजा होनानै फोरोंनांगौ, जेन' इयुननि जोलैफ्रा बिसिनि आखल आखु लायै बायदि। नंगौना नङा? दानिया फैदो, हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारआ हाग्रामा महिलारिखौहाय मा बुंदों खोनासंदोनि एसे। जाजानो लुबैया, दिनै हाग्रामानि खुगानिफ्राय बाथ्राया क्लियार जाबाय। बिथांनि बाथ्राया जेब्लायबो दुइमुखि। बिथाङा फारनै खर' गोनां जिबौ बायदि। जेरै फारनै खर' गोनां जिबौखौ बयबो गियो, बेफोरबायदिनो हाग्रामाया जे बर' हारिखौ सानसे समाव धंस' खालामनायनि परिकल्पना लादोंमोन, नंखायनो हारिया गिनो गोनां जानानै फैदों। हाग्रामाया जे थांनाय 17 बोसोराव सान्थि, खौसेथि आरो गोरोबलायनायखौ गोसो जानानै बानायाखैमोन, बे बाथ्राखौ थांनाय जोंनि कख्लाबारि बाइ इलेक्सन आरो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा जोंनि बर' हारि खौसे जानायनि जा बाथ्रा, बिटिसिआव जुगामि सान्थि गायसननायनि थांखिजों जा मावनायनि बाथ्रा, बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनायखौ दिनै बयबो हमनो हाबाय। गतिके बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि आफाद। बर' हारिया जेब्लासिम थागोन, फरायसा आफादा थाबाय थागोन। आरो बेनि सिनस्रि आफाद हिसाबै जि दायित्य आफादगिरिया, बे दायित्वखौ समनि खावलायनाय बायदियै, समनि थोननाय बायदियै बिथाङा मावदों। आरो जों इउपिपिएल दोलो हिसाबै बेखौ जोङो वेलकाम बानायो। बाथ्राखौ खोनानानै, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खोनानानै दुखु मोनदों। जोङो मानव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जा खावलायनाय, बर' हारिया खौसे जानांगौ, राजखान्थि दोलोफोरा ज' जानांगौ होननाय बाथ्रा, जोंनि बर'नि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय, बेखौ जोङो गिबियावनो बरायग्रोखादों। दाखालिनिफ्रायनो जों बे स्टेटमेन्टखौ होगासिनो, बेयाव जों जेब्लायबो हनमत दङ होननानै। खिन्थु दिनै हरखाबै हाग्रामानि जा मोनसे राव, बे रावा जोंखौ सोमोफोनांदों। एबसुनि खावलायनाय लेखा दिनै हाग्रामाया गाव जा रिप्रेजेन्टेटिभखौ जोंनि खाथियाव थिनहरदों, इउपिपिएल दोलोनि खाथियाव, बेबायदियै सावराय। खिन्थु बर' हारिखौ जे खौसे जाजानो लुबैया,
दिनै हाग्रामानि खुगानिफ्राय बाथ्राया क्लियार जाबाय मानोना थांनाय MCLA बाइ इलेक्सन जोंना मन्टु बर' बिथांनि खख्लाबारिनि बाइ इलेक्सन टाइमावबो बिथाङा बे एखे बाथ्राखौनो लाबोनानै बर' हारिनि गेजेराव किक एन्ड किस पलिसिखौ लाबोदों। दिनैबो बेखौनो बिथाङा खालामनो नागिरदों। जायखिजाया बेनि सायाव बर' रायजो राजाया बिसार खालामगोन। 35,86,83,63 जोंनि बिटिआर बासि बे बिटिआर बासिया बेनि सायाव बिजिरगोन। मानोना हाग्रामाया जे थांनाय 17 बोसोराव सान्थि खौसेथि आरो गोरोबलायनायखौ गोसो जानानै बानायाखैमोन बे बाथ्राखौ थांनाय जोंनि खख्लाबारि बाइ इलेक्सन आरो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा जोंनि बर' हारि खौसे जानायनि जा बाथ्रा BTCआव जुगामि सान्थि गायसननायनि थांखिजों जा मावनायनि बाथ्रा बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनायखौ दिनै बयबो हमनो हाबाय। गतिके बिसारखौ रायजो राजाफ्रा होगोन आरो बिटिआर बासिया होगोन। अकस हाग्रामा महिलारिखौहाय बिथाङा दुइमुखि होननानै बुंदों, मोननै खुगा गोनां। जिबौआ मासे जिबौआ ओरैबो खुगा बेबायदि जिबौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरो दंखायोबो। दा बिसोरबायदि जिबौखौहाय नोङो लान्जायजोंबो हमनो हाया, खर'जोंबो हमनो हाया। ओरैबो खर'खा नालाय, ओरै हमलाबो नोङो सौजागोन, ओरै हमलाबो नोङो सौजागोन। दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिखौहाय दुइमुखि होननानै बुंदों। मानो होनब्ला हाग्रामा महिलारिखौहाय साफ्रोमबो रायजो राजाया गियोमोन बै समावहाय। अस्त्र दिन्थिनानैहाय सिगियोमोन, भट होनो थाखाय थुसोमोमोन। 500-600 रांनि थाखायनो, 500-600बो नङा, 100 रांनि थाखायनो, जौ बथलसेनि थाखायनो हाग्रामा महिलारिया बिनि दैदेनगिरि ग्रुपफ्रा, बिनि पार्टिया बै समावहाय आसि थुथाबनानैहाय भट होनो थाखाय बिसोरो नागथाबोमोन। बेयावसो देरहाबोदों हाग्रामा महिलारिया, महायथो देरहादों। दाथ' बेबायदि आं बिनि सरखार सालायनायखौ एसेबो मोजां मोनखाया रायजोफोर, हामजाखाया आङो। नोंथांमोना जेसेबांखि बुङा, जेसेखि साना, आंनि गोरबोजोंहाय, आंनि गोसो सिङावहाय BPF पार्टिनि सरखार सालायनायखौ आं माब्लाबाबो मोजां मोना। बेसेखिनियानोमोन। भिडिअ'आबो बेयावनो फोजोबनाय जाबाय। सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। आरो जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों जोबजासे भिडिअ'खौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।